दिनै 12 जुन दुलाराय बर' फरायसा आफादनि 32थि मुंख्लं सान। दुलाराय बर' फरायसा आफादा 32थि मुंख्लं सानखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव थानाय सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालियाव गाजा गोमजायै फालिदों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरा रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव फैनानै आर'जलाइ गथाय। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। करिमगन्जआव कभिड भेक्सिन लानानै सा 14 फरायसाफोरा देहायारि जेंनायाव गोग्लैदों। भारत चीन सिमायाव भारतनि सानै फाइकिया गोमानानै दङ। 14 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ बे फाइकिफोरा। बेनि सोमोन्दै रोखा फोरमायथि होआखै भारतारि फाइकि बिफाना। हारिमुनि नोगोर तेजपुराव दिनै जिल्ला बेंगिरिफोरनि जथुमायाव मा सावरायगोन बेखौ समासो फोरमायगोन। कार्बि आलं जिल्ला गावहायुंआरि खुंथायनि दिनै भट साननाय हाबाफारिया सोलिगासिनो। बेलट बक्सआव थानाय मोन 22 बियाबनि बिजाथिफोरनि भाग्यआ दिनै गेवगोन। दिफु बखाजान आरो सोनाब कार्बि आलंआव आलादा आलादायै सोलिगोन भट साननाय हाबाफारिया। नलबारिनि सान्दुखुसियाव सासे सन्देह गोनां सुबुंखौ लानानै दुंहाव थासारि। गसाइगावनि पकिहागा गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। सासे आइजोनि न'खौ सिफायनायजों लोगोसे सिलिंखार खालामदों। आइजोनि न'खराव नुजाथिनानै रांखान्थियारि हेफाजाब होदों शिव प्रसाद कलिताया। कभिडनि फिन गिख्रंथाव महर। जोबोद गोख्रै खरथिजों बारायगासिनो कभिडनि गाग्लोबनाया। उत्तर प्रदेशआव हिंसायारि जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि सायाव सरकारनि गोख्रों नोजोर। गाहाय दायनिगिरि जावेदनि न'खराव पिडिएनि नटिस। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो